हेलो लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय आङो दिनै जि लेबु जानो लुबैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे आंनि लेबु जानायखौनो नोंथांमोनहा शेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय नै लेबुखौ जि बुरजा लाखाबाय आङो जाजोबनो हायोबा जाजोबनो हाबाय जाजोबनो हायाबाथ' जाजोबनो हायासै थासिगोन ओमफ्राय नै बानलु दुन्दिया बेफोरखौ देना लाजोबगोन आरोना लोगोफोर आं नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर नै लोगोफोर लेबुआ बेसे बुरजा जानो हायो नायनायसै ओमफ्राय खिन्थु आं बुरजा लाखाबाय आरोना ओमफ्राय जाजोबनो हायोबाथ' जाजोबनो हायोसै जाजोबनो हायाबाथ' नै लोगोफोर खौ देना लानोसै आरोना लोगोफोरनि थौसियाव देगोरनानै लागोनसै आङो दुन्दिया सामब्रामखौ देना लानोसै बानलुखौ सुखानायमोन लोगो संख्रि नै लोगोफोर बानलुखौ देनानै लाखांबाय नै लोगोफोर रेडि जाबाय बानलु संख्रि लेबु जायैनि सिगां खदैसो गखाजोब्बाय नै Kuka. Biराद गोखैखा बिदै बराथार बानलुआबो जि बुरजा खादों गोसाखा
Thầy sẽ dùm thanh chị. बिराद गोखै लोगोफोर, बिदैयाबो बिराद दंख'। गोलोमजोब्बाय। बानलुआबो जा गोसाखा। 맛있어. 잠비.
zombie. Banlo berat kesah. Thấy nó có không thể trả cho bé không? Thao sai, thao. Hana là gớt nghiêng. Laksini जानो हानांगौ बेखौ जाबाय ओमफ्राय बिराद गोसामोन आरोना लोगोफोर बिराद जाबाय आलौबाय बिरादनो बे फिथाइखौ जानोसै आलौ बानायनि एसे थिगसे आलौबाय थालिर फिथाइ बाय बाय लोगोफोर